गावबाय नै ममाया गावबाय माखासे आरो आसुमा हेलौ लोगोफोर गिबियावनो आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय दिनैथ' हेपि दिवाली बिनि थाखाय आं नोंथांमोननो खुलुमनाय जासिनाय जाबाय आंनि भिडिअखौ मोजां मोनग्रा नोंथांमोन आरो एबा बिनानावफोर एबा बिदाफोर बहुत बेस्थ'नि थाखाय आं दासान्दि भिडिअ बानायनो हायाखै बिनि थाखाय आं दा ओरैनो जास्ट हेपि दिवालीनि नामै आरो माने फ्लुइट ओरैनो मिलौदो दामनाय लाबोनो सानदों लाइभ दामनाय खिन्थु मोजां जानाय नङा बारा गोरोन्थिफोर जायोबा निमाहा हो सिगाङावनो निमाहा बिनाय थाखाबाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेलखौ थुनानै अल नटिफिकेसन खालामनानै ला जाहाथे आंनि नेक्स्ट भिडिअ बे नोंनाव सिगांसिन सहैग्रोयो आरो लोगोसे लाइक आरो शेयार खालामना हो माने नोंथांमोननि अनगा आरो गुबुनाबो नुयो थेंक इउ बाय बाय